खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। थांनाय साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामाव दाब दाब जायगायाव दैबाना जादों। खौरां मोननाय बायदिब्ला डिमा हासाव जिल्लायाव हा गिसिखानायनि जाहोनाव रेल साइटिं आरो रेलगारि खारनाया हेंथा सोमजिदों। डिमा हासाव जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो दैबाना जादों आरो डिमा हासाव जिल्लाजों लामा फोनांजाबनाया हेंथा जादों। हाफ्लं रेल स्टेशनाव दैबाना आरो हा गिसिखानायाव रेल स्टेशनाव थानाय रेलगारिखौ साइटिंनिफ्राय गोग्लैनाय नुनो मोन्दों। फिन बुंफिनबावदों डिमा हासाव जिल्लायाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों आरो मोन 8 गामियाव दैबानाया लोमसावजोबदों। लोगोसे हाफ्लं रेल स्टेशनावबो दैबानाया गोबां खहा खालामदों। बेराफारसे नलबारि जिल्लानि टिहु उत्तर बालियाव मरा पाग्लादिया दैमानि बान्दोआ बायदों आरो खाथि खाला गामियाव लोमसावदों। ओरैहाय हजाइनि जमुना उखावबो दैबानाया गिख्रंथाव महर लादों। दैबानाया गिख्रंथाव महर लानानै गोबां ओनसोलखौ लोमसावहोदों। लोगोसे सिथला न' बां जेरावबो दै हाबनानै गामिनि सुबुंफोरा रैखाथि जायगायाव थानो गोनां जादों। बेखिनियावनो खायसेखौ दैबानानि गेजेरावबो ना हमनाय नुनो मोन्दों। दैबानाजों लोमसावजानाय आरो खहा जानाय सुबुंफोरा रैखाथि जायगायाव थानायखौबो नुनो मोन्दों। गहपुरावबो दैबानाया गोबां जायगायावनो लोमसावदों। न'नि सिथ्लायाव दै लोमसावनानै सुबुंफोरा रैखाथि जायगायाव थाहैनो गोनां जादों। आबाद दुब्लिया दैबानाजों लोमसावजादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। तामुलपुर जिल्लायावबो जेठ दाननि अखाजों दैबाना जाना गोबां गामिया लोमसावजादों। दारकुसि ओनसोलनि माखासे गामिया दैबानाजों लोमसावजादों। बाल्टी दैमाया गिख्रंथाव महर लादों आरो ओनसोलाव दैबाना सोमजिहोदों। केकेरकुसि बरिलापार मथंगापार गामियाव दैबानाजों न' बां लोमसावजादों आरो गोबां जायगायावनो दै लोमसावजानानै सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों। तामुलपुरनि जायगानि खौरांगिरि सानसुमा बर' आरो खौरां बुथुमगिरि दिगन्त बर'आ फोरमायहरनाय बायदिब्ला केकेरकुसि बरलियापार मथंगापार गामियाव दैबानाजों गोबां न' बाङानो लोमसावजादों आरो लामा सामा लोमसावनानै दं होननानै खौरां हरदों। ओरैहाय उदालगुरि जिल्लायावबो दैबानाया गिख्रंथाव महर लादों। भेरगावनि जारगावआव मानसिजों लोगोसे औवानि दालांखौ दैसानि दैबानाया बुखारलांफादों। पानेरि समस्तिनि सिङाव थानाय दौदिनि गामि बताकुसि मेरबांसुबा गामियावबो दैबानाया लोमसावदों आरो गोबां जायगायावनो लोमसावनानै सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनाराबो हालाय हाफाय जानांदों। जेठ दान हाबजेननाय लोगो लोगो आसामाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। आसामनि गोबां जिल्लायावनो दैबानाया गोबां खहा खालामनाय जोंनिसिम रादाब सफैदों। दैबानाया लोमसावनानै गोबां गामियावनो लोमसावहोदों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। गोजोन्थों।